ब्लेसिंग करने के पहले मैं फादर को आशीष का प्रार्थना करने के लिए फादर को मैं अनुरोध करता हूँ। Kristus sibiari menjaga bima bipa bida pumai atau bina apa setiap orang istilahku hamba ia mana bini online ar berni kita jengse jeng biau gasiba jodan hamai legase be jeni San Francisco setunggu beri Paris ne Paris Press para Beju Assistant Paris Press para Jordan are jeni jai program ni takai as a preacher Pesrawgiri bidang brother Daimalum ada zai participant nonton gasaiku Israel mawai gajanai ada hamla tiko bahu berumai. Tapi awalnya jam pilih kau dikangbai, which means we can say that unity in diversity. We as a Catholic Christian we live Bodo, Santali, Adivasi, no? In spite of different tribes, caste, but as a religion, we are a single religion. So we women go zero Borobodom, we have Santali Bordom, Adivasi Bordom. Natai, Gugun Jati, Janani, Gizerjang Glaber, then Isarku, Sivinao, Jang Kuse, Jananai. इसोरखौ सिबिनानै जों माने सिगां फारसे आवगायलांबाय थायो बेखौ दा बावैसो जों फिरफिलाखौ उरायहोनानै बे फिरफिलायानो माने विटनेस साखि दिन्थिबाय दा जों इसोरनियाव आरज गाबगोन जाय गोबाव समनिफ्राय जाय ख्रीष्ट सिबियारिफोर बिथांमोना नेनानै दङमोन बे समा माब्ला फैगोन जों माब्ला इसोरनि रावखौ गोग्गो राव गोथार माने मोजां बे इसोरनि राव फोस्रावजानायखौ जों बे फोस्रावगिरिनि गेजेरजों माबोरै मोननो हागोन माब्ला मोननो हागोन बेखौ नेनानै दङ दा बे थाङै दिनै जोबथा माने जागायसिगोन दा बे पेन्डेलाव जों ख्रीष्ट सिबियारि गासैबो ज' जागोन आरो जायहा फोस्रावगिरि इसोरनि रावखौ राननानै होगोन गुबुननोहाय फोस्रावगोन बिथां इसोरनि गाहाम बाथ्रा फोस्रावगिरि आरो जायफोरा बाहागो लागिरि बिथांमोन गासैखौबो जों इसोरनियाव गथायगोन जाहाथे बे सानब्रैनि थाखाय बे जथुमसालि जेखौ दायो जों बोर होसिगोन बे जथुमसालियाव जाहाथे खुनु जेबो बाहेरानिफ्राय माने बारदुवा गोथार जिउआ फैनानै नोंसोरखौहाय बे गोथार जिउनिफ्राय गोजान खालामनो हायि बेनि थाखाय जों बोर बिगोन जाय ब्रादार दैमालु बिथाङा बे सानब्रैनि हाबाफारिखौ लानानै फैबाय दा बिथांनि थाखायबो जों इसोरनाव बिगोन जाहाथे इसोरा अरायसम गोथार जिउखौ बिनियाव दोनहरनानै गोथार जिउनि बोर आरो आशीर्बाद लानानै बे जोंनि ख्रीष्ट सिबियारि गासैखौबो इसोरनि लामाजों मोजाङै आगान सुरनो थाखाय सिगां फारसे दावगालांबाय थानो हानाय बायदि आरो जाय जोंनि ख्रीष्ट सिबियारि गुबुन गामिनिफ्राय फैगोन बिथांमोना गोबां रोखोमनि प्रब्लेम्स डिफिकाल्टिस बेफोरखौ लानानै फैगोन न'खराव गुबुन रोखोमनि जेंनाफोर दङ बेफोरखौ लानानै इसोरनाव बिफैगोन इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौ मोननो हास्थायगोन बिसोर गासैखौबो जों बे सानब्रैनि थाखाय बे रिट्रिटनि समाव जों बिथांमोननि थाखाय इसोरनाव बिबाय थागोन दा जों बे समावहाय जों बे जथुमासालि बे पेन्डेलखौ बेखेवनायनि थाखाय जों इसोरनियाव आरज गाबनो गोथार खरसनि हांखो बिफा फिसा गोथार जों गोदोसिनफ्राव थानाय गोथार ओनसोलाव प्रफेसर आफा जों दा नोंखौ बे समाव हाजासे हामबाय होबाय मानोना नों बिफानि बोर आरो आशीर्बादखौ लानानै दोन दिनै फुं गोरलैनिफ्राय लानानै बे मोनाबिलि समसिम जों गासैखौबो नों बिफाया नोंनि अननाय आरो बोरनि गेजेरजों जोंखौ गासै हामनायफोरनिफ्राय मोजाङै बासायनानै बे गोथार समखौ मोनहोनो हाबाय बेनि थाखाय
सेथियाव जों नों बिफाखौ हामबाय होयो आरो लोगोसे जाय बिथां ब्रादार दैमालु सानब्रैनि हाबाफारि लानानै बे जोंनि सेन्ट फ्रान्सिस एस'सिएट पारिश दंग'बारियाव नुजाफैदों जोंनि ख्रीष्ट सिबियारिफोरनि फोथायनायखौ बांहोनो फुवारनो थाखाय बियो बेयाव दंफैयो बिनि सायाव अरायसम नों बिफा इसोरा बोरखौ सारस्रिबाय था जाहाथे नोंनि बोर आरो आशीर्बादखौ लानानै ब्रादार दैमालुआ बे सानब्रैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंलांनो हानाय बायदि आरो जाय जोंनि पारिशनार जोंनि पारिशनि ख्रीष्ट सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै ख्रीष्ट सोद्रोमाफोर जाय बिथांमोना बाहागो लागोन बिथांमोननि गासैबो सायावहाय नोंनि बिफा इसोरनि बोरखौ अरायसम सारस्रिहर जाहाथे नोंनि राव आरो बाथ्राखौ खोनानानै गाव गावनि गोसोआव लानानै बे नोंनि राव आरो बाथ्राफोरखौ बे प्रग्राम जोबनायनि उनाव गुबुननि फारसे गुबुन जायगायाव थांनानै गाव गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जाथि बाहागिफोरजों रानज्लायनानै लाहैनो हानाय बायदि जों बे गासै बिनायखौ प्रभु जिशु ख्रीष्टनि गेजेरजों बिबाय आमेन फोरबोनि बिनाय नोंथांनि जानि जाथों रोजाबै इसोरफोरनि रोजाबै लांनाय जाथों जोंनि जानांगौ आरपनि खुलुमनाय बिफा आरो बिसार गोथार जिउ बाख्नाय जाथों दाय दोंसे मेथाइ खननो हागोन गोथार दैजों सारस्रिदो आरो बे समाव जोंनि सानै दौरिफ्रा बे फिथाखौ हानानै बोर होनायनि फारसे आवगायलांगोन ख्रीष्ट सिबियारिफोर जों दानो बे फिथा हानाय आरो बे गोथार जुथुमसालिखौ बेखेवनायनि हाबाफारियाव आगान सुरबाय दा जों बे जुथुमसालियाव जुथुमनाय अरायसम जाहाथे इसोरनि राव आरो बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो हानाय बायदि बे सानब्रैनि गेजेराव इसोरा अरायसम जोंजों लोगोसे थाबाय दं बेखौ जों फोरबो ख्रीष्टनि गेजेरजों बियो खुलुमो मारिया फोरबोनि गेजेरजों लोगोसे थाथों गासैखौबो हाग्रा इसोर बिफा फिसा गोथार जों नोंसोर बयखौबो बोर होथों दैफादो बयबो आखाइ खबनानै हो गोथार